Jotono dibor kaham bo hunjuk mai khota bo 11:50 hai baji tongo tamne phung kaham obai no tini phungni 7ta ni somoyo 7ta ni tamani jorawa ang fungai sri basane brush khaite dugano thangmani kisasa breakfast khlainai hinai nai a jorawano tini khoroksa newspaper rinai bo thik o kisasa sekang newspaper a jaga ri kalangnai thangdrop geno a jagani je dukan malik bo newspaper no bo pori tong to ang to salbrum ang newspaper po pori jegeba ingke tini ingke nai dukan thangpuro nuka dukan jeta malik no pori tongmani potibadi kolom oma hini kaisa newspaper to a jagao swijak tongo je bwskangni board ni exam je class 12 te class 10 rok ni board ni exam a board ni exam o jodino kokbrok basha sini kokbrok language a basana jodino exam ni khatao roman script sikenki je sinai bini mungoi affair khlaijak nai hinai nai to ang abo nungma loglogino ang ani mobile bang photo buina kha karon abo belai no kha sajanai hinai belain khayok janai sini bagai जों बिसि बुरुम जों 19 जानुवारि गे जों कब्रक साल हनिनाय जों पालायो आ बसर आ सालनो जों बसरनि आ सालनो जों सिनि राज्य बै सिनि तिप्रा हास्ते बै सिं कब्रक बासानो आन्दोलन खलाइजाकमां आ साल हाय 19 जानुवारि 19 नि जानुवारि साल हायनो राज्यनि बासाबो कब्रक बासाबो गसि जागु हनिने जों पालायो फियाबा जों अमा हायके जों पालाय तंफानो दिनैनि हाय जराबो ताबुक 2024 इन तंग दिनै 2024 नि हाय जराबो फानो जों सिनि मुसुंथि जों खलायमेया जों स्क्रिन बागै जों ताबो सिनि आन्दोलन पायाखौ सिनि सभा पायाखौ बसर बुरुम जों खलायनानै नांगौ बे दिनैनि हाय जरावो अमा हाय न्यूसपेपाराव नुगैनाय बिलाइनो बोखा साव दिनै अमाबो वानसुंनानि जा थांजो दिनै आ जेता न्यूसपेपार जेता प्रतिबादि जेता कलम नि तंमानि नाके आबो बिनि पार्सोनल ओपिनियन बाय सै नाके राज्यनि जेता सरकार ब्रक दा आदेशरी अबाबो सोंथाय दिनै नायनायदि जदिनो बस्कांनि एग्जामो बस्कांनि बोर्डनि एग्जामो जदिनो जे ए जे सिनि तिप्रासा स्टुडेंट रक सिनि क्लास 12 टाइ क्लास 10 रक जदिनो बरक कब्रक एग्जामिनेशन नि दिनो जदिनो बरक रोमान स्क्रिप्ट सिगांके बरक नि मुंगु एफेयर खलाइजाकनाय हनैनाय रोमान स्क्रिप्ट सिमानि सिनि तामसाया दंखाबा रोमान स्क्रिप्ट सिं आन्सार खालामनाय सिनि तामसाया दंखा आबर सिनि कतर अपराध आबर सिनि क्राइम तामस क्राइम खिगासों रोमान स्क्रिप्ट सिमानि आबर क्राइम आबर साया जों बासाबाय गोबां बोसोरसों राजनीति खलायजागै दं जों बासना तै जों राजनीति खलायजागै जों तला खलायजाग दं जों साइमानो जों सिनि जदिनो जों सिनि जागनानि जों बंश सिनि जागनानि जातिनि सिनि जानिनके आसल मेनके बासा क कानुं सुंमुं जों अबो हिन सालो किन्तु पर जदिनो जों अमा हायजराव जों सिनि बासाना जों कुसुक तिसानानि हनैनाय दं फानोसै जों
examination se sing iskri bai jeta sing musungmani iskri bai sing masi angke abo tamo unnoyon khaimani kalaikha babo aboni bagno ang sini hastin tiprasa rongno jotono ang koinai राजनीति नंगुलक जों खाफ्रोमबानो जों बासानि इंगुलो जदिनो जों जोंनो जदिनो अमहाय के थंकांके जों जत्त तिप्रासो जों एकनानि नांनाय राजनीति खलायपन राजनीति खलाय दांकेपनो बाद्दा खलाय नरनि जे हामजामन रक खलायदि फियाबा जदिनो अमाके बासानि जदिनो बासाबै थंकांके अमाके जदिनो सिग्रि सह हाके जों जत्त तिप्रासो जे तंमानि अबानि बिरोधि जों बासानि नांनाय omsona sanai ang yak kong niki ang tiprahas ni joto thungkru nang khulumjao please जों omoni birude जों आन्दोलन खालायनो नांनाय कुबैतामो जों सेरि मानायनाय जदिनो अबो कुबैनो सरकारनो अमा हाके आदेश होय जदिनो न्यूज़पेपर सिकेनके जों मनि खेत्रे जों कतरके जों जत्त तिप्रास समग्र जों अबोनि खेत्रे जों आन्दोलन खालायनो नांनाय पाइथागो जतनो खुलुमबायखा खाखायो नरक जों जत्त जदिनो अबनो जों सिनि अखरक अबनो शेयार नायनि इंथुन हामबाय ते खुलुमबायखा जतनो